खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फिलिपिन्सआव 7.8 गोख्रैथिनि बांग्रिं मावदों। जापान आरो इन्ड'नेसियायाव सुनामिनि एलार्ट। बेसेन बांनाया होबथाजायाब्ला आन्दोलन खालामनो हुमखि होदों बेरेखा हान्जानि दैदेनगिरि वाजेद आली चौधुरीआ। ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों पुलिसआ। हाउलीनि कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव सिखाव हाबदों। एमएलए रमाकान्त देउरिनि न'आव सिआइडिआ सिग्रोमदों। हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट मन्थ्रिफोरनो बिफान रानबाय। रायमना माहारियारि हाग्रामानि 5थि बोसोरसालिया फालिनाय। धेमाजि सिलाफोथार हालामनि BSLS एबा बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय हाबाफारि। दानिया फैदो आबुं रादाबाव। समबारखालि खोला फिलिपिन्सनि मिन्डानाव ओनसोलाव 7.8 गोख्रैथिनि मोनसे गोहोगोरा बांग्रिं मावलाङो। फिलिपिन्सजों लोगोसे नसुं हादर जापान आरो इन्ड'नेसियायावबो मावलांदों गोब्राब बांग्रिं। बबेखानि रिक्टार स्केलाव 7.8 गोख्रैथिनि बांग्रिं मावनायनि जुनै खोला इन्ड'नेसियायाव गेदेर खहा जानायनि खौरां मोननो हादों। ससियेल मिडियाफोराव इन्ड'नेसियायाव बिल्डिं गुब्रुनाय आरो खहा जानायफोरनि सावगारि आरो भिडिअ'फोरबो गोसारनायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसे फिलिपिन्सआ गोब्राब बांग्रिं मावनायनि जुनै नसुं हादर जापान आरो इन्ड'नेसियायाव सुनामि फैनो हागौनि सांग्रांथि होदों। आमेरिकानि सुनामि सांग्रांथि सिस्टेमनिफ्राय फोसावदों। बे सांग्रांथिखौ फिलिपिन्सनि सोरखारि एजेन्सि पिबल्सआबो सांग्रांथि होदों दि माखासे घन्टासिम 1 मिटारनि जौसिन सुनामिनि दोहौ फैनो हागौ। पेसिफिक सुनामि वार्निं सेन्टारनि बायदिब्ला फिलिपिन्सनि माखासे दिपफोराव 3 मिटारनि जौसिन गुथालफोरा सौग्रावनो हागौ। इन्ड'नेसिया आरो मालयेशियानि दिपफोरावबो 1 मिटारनि जौसिन दोहौ सोमजिनो हागौ। रायजोआव अख्रां नांगौ बेसेन बांनाया होबथाजायागौमानि आन्दोलन खालामनो हुमखि होदों आसाम बिधान सभानि बेरेखा हान्जानि दैदेनगिरि वाजेद आली चौधुरीआ। मख'नो गोनांदि बिरसिं जर'आ बिधान सभा बियाबनि एमएलए वाजेद आली चौधुरीआ आसाम बिधान सभानि बेरेखा हान्जानि दैदेनगिरि जानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय धुबुरीआव फैनायाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुङो दि जानानै थांनाय 5 साननि बिधान सभा जथुमाव बेसेन बांनायनि हेंथायै सदननि बाहेराव आरो सिङाव सोमावसारदोंमोन आरो सदन नागारदोंमोन। अब्लाबो गिबि मन्थ्रिया बिनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै। मख'नो गोनांदि आसाम बिधान सभायाव फैगौ 6 जुलाइनिफ्राय जागायगोन आबुं बाजेट जथुम। गिबि मन्थ्रिया जेबो बाथ्रा बुङागौमानि जोंनि आन्दोलना सोलिबाय थागोन। बे समाव बासनि भारायाबो बारायबाय। बेनिखायनो जेब्लासिम बेसेन बांनाया होबथाजाया अब्लासिम आन्दोलन खालामगोन होननानै बुंदों बेरेखा हान्जानि दैदेनगिरि वाजेद आली चौधुरीआ। बबेखानि कंग्रेस दोलोआबो बेसेन बांनायनि हेंथायै गणतान्त्रिक आन्दोलन खालामगोन होननानैबो बुंदों वाजेद आली चौधुरीआ। हजाय आरो दब'का पुलिस हान्जाफोरा जयै लोगो नांना गोख्रों सिग्रोमना समबारखालि दब'कानिफ्राय सानै ड्राग्स फालांगिरिखौ खायो। पुलिस हान्जाया बे अपारेसनखौ फेग्रा मुवा फालांगिनि बांबोनाय खैफोदखौ होबथानो थाखाय मोनसे नायबिजिरनायनि मोनसे बाहागो होननानै बुंदों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिस बिबानगिरिफ्रा सिग्रोमनाय समाव हिर'इनजों बुंफबनाय 15 साबोननि बाक्सुफोरखौ बोखांनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ पुलिसआ जाथायथिलियावनो गावसोरनि आवथायाव लानायजों लोगोसे जब्द खालामनाय बेसादफोरखौ आरोबाव आयेनारि नायबिजिरनो थाखाय दैथायहरनाय जायो। बे समाव नायबिजिरगिरिफ्रा हमजानाय सुबुंफोरनि सायाव फेग्रा मुवानि फुंखाखौ रोखा खालामनो आरो बिसोर गिदिर फेग्रा मुवा फालांगि नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो दं। बरपेटा जिल्लानि हाउली कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव सिखाव हाबनायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय सोरखारि सुबिदा आरो रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। खौरां मोननाय बायदिब्ला माखासे दुथां सुबुंफोरा हाउलीआव थानाय 30 बिसिना गोनां सुबुं सावस्रि मिरुखौ नोजोर होनानै लुफुंबाय थानाय लेबरेटरि आरो कनफारेन्स हलनिफ्राय गोबां मोब्लिबारि आगजुफोरखौ खावनानै लांदोंमोन। वेरिं मुवा, फेन आरो लाइटजों लोगोसे खावजानाय मुवाफोरनि बेसेना खमैबो 65,000 रां जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्ट बायदिब्ला लुनाय जायगायाव 3 जुननिफ्राय मुवा बेसादफोरखौ जेबो नोजोर होआलासे दोननाय जादोंमोन, जायनि थाखाय दुथांफोरा बिल्डिंनि थाला सिफायना खावनो खाबुखौ मोनदोंमोन। बे जाथायनि उनाव जाथायनि बागै हाउली पुलिस थानायाव एफआइआर होनानै जाथायनि बागै गोख्रै नायबिजिरनायखौ जागायो। मरिगाव बिधान सभा बियाबनि एमएलए रमाकान्त देउरिनि न'आव दिनै सिआइडिनि हान्जा। सिआइडिआ दिनै मरिगावआव थानाय रमाकान्त देउरिनि न'आव सिग्रोमदों। मिन निगमनि थिसनथाइ केलेंकारिनि केसआव सिआइडिआ बे सिग्रोमनायखौ बानजायदों। थिसनथाइ केलेंकारिनि अजद होजानाय सासे दायनिगिरि रमाकान्त देउरिआ। मख'नो गोनांदि आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्प'रेसननि गेदेर केलेंकारियाव हमजादोंमोन सानै एसिएस अफिसार नरेन चन्द्र बसुमतारी आरो अनुराधा अधिकारी शर्मा।
जोबथेसालिनिफ्रायनो फिन हमदोंमोन सानै एसिएस अफिसार नरेन्द्र चन्द्र बसुमतारी आरो अनुराधा अधिकारी शर्माखौ। नरेन चन्द्र बसुमतारी आरो अनुराधा अधिकारी शर्माया आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसननि मेनेजिं डिरेक्टर जानानै थानाय समावनो बे गेदेर थिसनथाइ केलेंकारिया जादोंमोन। जेबो रोखोमनि फोसावथाइ आरो सोरखारि गनायथि गैयालासेनो माखासे बिजाथिखौ थिसनथाइ होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बै सानै मावख'गिरि हेंथायै सोरखारि धोनखौ जाख्ल'नायनि अजद थिखांदों। मख'नो गोनांदि मरिगाव बिधानसभा बिहारनि बिजेपिनि एमएलए रमाकान्त देउरिनि न'आव सिआइडिनि सिग्रोमनाया रायजो नाङै सोमोनांहोदों आरो माखासे सोंथि सिखांहोदों। आसाम सोरखारनि मन्थ्रि सभायाव गोदानै थिसनजानाय सा 11 मन्थ्रिनो दिनै बिफान राननानै होबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै केबिनेट मन्थ्रिफोरनो बिफान राननानै होनायनि बागै ससियेल मिडियायाव मिथिहोदों आरो बिफानफोरखौबो फोसावदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया 5 जुन खालि गावनि मन्थ्रि सभाखौ फेहेरनानै गोदानै सा 11 मन्थ्रिफोरखौ समायखिरा लाहोदों। बै सा 11 मन्थ्रिफोरनो दिनै बिफान राननानै होयो गिबि मन्थ्रिया। केबिनेट मन्थ्रिफोरनो बिफान राननायनि सिगां गिबि मन्थ्रिया रायजोनि गासैबो जिल्लानि थाखाय गार्जेन मिनिस्टार एबा दिथागिरि मन्थ्रिफोर थिसनदोंमोन। मख'नो गोनांदि सिगाङाव 4 मन्थ्रिनो बिफान रानना होनायनि उनाव गोदानै थिसनजानाय सा 11 मन्थ्रिनो दिनै बिफान रानो गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हम, पलिटिकेल, पिडब्लिउडि, मोब्लिब, इनफरमेशन, पाब्लिक रिलेशन, प्रिन्टिं एन्ड स्टेशनारि आरो गुबुन गुबुन बिफानफोरखौ गावनि आखायाव लानानै गुबुन बिफानफोरखौ केबिनेट मन्थ्रिफोरनो राननानै होदों। खारिथि बायदियै अश्विनी राय सरकारनो ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट, सइल कनजारभेशन, वेलफेयार अफ माइनरिटिज एन्ड डेभेलपमेन्ट बिफानखौ होदों। अशोक सिंघालनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार आरो मेडिकेल इडुकेशन एन्ड रिसार्च बिफान होदों। बिमल बरानो कालचारेल एफेयार्स, इन्डास्ट्रिज, कमार्स एन्ड पाब्लिक एन्टारप्राइजेस एक्ट इस्ट पलिसि एफेयार्स बिफान होदों। बिश्वजित दैमारिनो हेन्डलुम, टेक्सटाइल एन्ड सेरिकालचार, स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार, स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप बिफान होदों। जयन्त मल्ल बरुवानो फाइनेन्स, एनभाइरनमेन्ट एन्ड फरेस्ट, माइन्स एन्ड मिनारेल बिफान होदों। कौशिक रायनो फुड, पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्ज्युमार एफेयार्स, हाउसिं एन्ड आरबान एफेयार्स, क'अपारेशन बिफान होदों। केशव महन्तनो रेभिनिउ डिजास्टार मेनेजमेन्ट, साइन्स टेक्न'लजि एन्ड क्लाइमेट चेन्ज, जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन बिफान होदों। कृष्णेन्दु पालनो पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं हिल्स एरिया, बराक भेलि डेभेलपमेन्ट बिफान होदों। नीलिमा देवीनो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि आरो फिसारि बिफान होदों। पीयूष हाजरिकानो एग्रिकालचार, इरिगेशन, पार्लियामेन्टारि एफेयार्स बिफान होदों। डक्टर रनेश बेगनो स्कुल इडुकेशन, हायार इडुकेशन, ट्राइबेल एफेयार्स, इनफर्समेन्ट टेक्न'लजि बिफानखौ होदों आरो सुसान बरग'हाइनो वाटार रिसर्स आरो जुडिशियेल बिफानखौ होनाय जादों। दिनै क'क्राझार जिल्लानि कसुगाव रायमना माहारियारि हाग्रामानि 5थि बोसोरसालिया फालिनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइनि 5 जुन खालाराव बुहुमनां आबहावा सानखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कसुगाव हाग्रा ओनसोलखौ रायमना माहारियारि हाग्रामा होननानै फोसावनानै माहारियारि हाग्रामा महरै फोसावदोंमोन। बिनि उनाव दिनै रायमना नेशनेल पार्कखौ सोरखाराव मावख'आरि महरै गनायथि होदों। बिदिनो सिगांनि बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो रायमना माहारियारि हाग्रामानि जोनोम सान आरो बोसोरसालिया फोरबोखौ केक दाननानै फालिनाय जायो। कसुगाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारि अडिट'रियामाव खुंफुंजानाय हाबाफारियाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्म बिथाङा आलारि बाथि फोजोंनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। दिनै धेमाजि सिलाफोथार हालामनि BSLS एबा बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय हाबाफारिया दैमालु बर' गोजौ फरायसालियाव मोजाङै जानानै थाङो। BSLSनि गोदान बिबानगिरि आफादगिरि महरै दिदोम रामसियारिखौ सायख'नाय जायो आरो गाहाय नेहाथारि महरै मनेश्वर देउरिखौ सायख'नाय जायो। बे हाबाफारियाव सिलाफोथार नोगोर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि अमृत दैमारिनि मासि लानानै मेलखौ सामलायनाय गाहाय आलासि महरै बाहागो लायो सिलाफोथार दख'रा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिपुल नार्जारिया। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लायो मोनसे समनि आगुनि BSLSनि बारग' गाहाय नेहाथारि बिनाराम बसुमतारिया। लोगोसे सिलाफोथार बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बारग' आफादगिरि सुदेमसा औवारिया बाहागो लानानै मेलखौ जाफुंहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।